गोजोन फुंबिलिनि खुलुमनायजों लोगोसे नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। खुलुमबाय, आं सिबिरानि ब्रह्म। नोंथांमोननि थाखाय आं फिन खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ जोबजासिम नायलांगोन। 16 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि गोथार जोनोम सानखौ बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि धरेन बर', बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथांमोनहा मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि मांखरसालियाव फालिदों। क'क्राझाराव जानाय थुनलाइयारि फोरबोजों लोब्बा लाखिनानै 70थि बर' थुनलाइ आफाद जोनोम सानाव बाहागो लानानै धरेन बर' बिथाङा फोरमायथिदों दि माखासे गेदेमा सुबुंफोर आरो मुंख्लंफोरखौ बिबारजों मान बावनानै बिथांमोनखौ गोसोखांदों, जाय बिथांमोनहा 1952 मायथाइनिफ्रायनो बर' राव थुनलाइ जौगाहोनायनि थाखाय खामानि मावबोदोंमोन। बिथांमोननि थाखायनो बर' बिजों गायसननो हादों, बर' रावखौ 9थि फारियाव सोनो हादों आरो दा बर' रावा एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज जाबाय। दा मावनो गोनाङा बेनो, दानि इनफरमेशन टेक्न'लजि आरो बादायलायनाय मुगायाव जों खारफानो हानाय बायदि ई-लार्निंनि सुबिदाखौ खालामनो नाजादों होननानैबो फोरमायथियो धरेन बर' बिथाङा। गुबुन फारसेथिं प्रमद बर' बिथाङा बर' थुनलाइ आफादनि गोथार जोनोम सानाव बाहागो लानानै बुंथियोदि बर' माहारिया दिनै मुलुगाव सिनायजादोंब्ला बेवहाय बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव बर' थुनलाइ जौगानाय आरो हारिमु जौगानायनि हाबाफारिफोर लाबोदों। बेनि गेजेरजोंनो दिनै बर' हारिया सिनायथि मोनदों होननानै बुंथियो बिथाङा। बेनि अनगायैबो प्रमद बर' बिथाङा बुंथिबावोदि बिटिआरआव दा लेटार पेड बायदिसिनाफोरखौ बर' रावजों साफाय जासिगोन आरो जेसेबां फसंथानफोर दङ, इनस्टिटिउसनफोर दङ, बेयाव जाय जि रावजोंनो लिराथों मानो बर' रावाबो थाफादेरनो नांगोन। बिनि थाखाय सिङाव पलिसि लादों आरो बेखौ मोगथाङाव महर होगोन होननानै बुंथियो बिथाङा। 17 आरो 18 नभेम्बर अदेबानि दिनै आरो गाबोन बिटिसिनि एसेम्ब्लि जथुम्मा जागोन। साननैनि हाबाफारिजों खुंजानाय बे बिटिसिनि एसेम्ब्लि जथुम्मायाव बिटिसि खुंथायनि बेरेखा हान्जा अदेबानि BPF दोलोआ गोख्रों बाहागो लागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बावैसो सिगां BPF दोलोनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदोंमोन दि UPPL दोलोनाव गोबां सोंथि सोंनो गोनां दङ। बेफोर सोंथिनि फिननायखौ UPPL दोलोआ मा होयो बेजोंनो मिथिनो मोनगोन। प्रमद बर' दैदेननाय UPPL सोरखारा बेसेबां जाफुंसारनो हादों होननानै बुंथिदोंमोन। BPF दोलोआ बिटिसिनि एसेम्ब्लि जथुम्मायाव बाहागो लानो थांखि लानाया बरायजाथाव, मानोना BPF दोलोनि गोबां मददगिरि रायजो राजाफ्रा BPF दोलोखौ गोख्रोङै बेरेखा दोलोआव थानानै रायजो राजानि खामानि मावनायखौनो हास्थायदोंमोन। मानसिनि धोरोमा खैफोदाव गुबुनखौ मदद होनाय, देरसिनखौ मान होनाय आरो उन्दैसिनखौ अननाय। गावनि बे धोरोमखौ मोजाङै फालियोब्ला बेनि फिथाइखौ सानसे मोननो हायो। बेखौ बिदिन्थि होदों उड़िसानि मोनसे जाथाया। जों गोबां नुबोदों आरो खोनानो मोनबोदों धोन सम्पतिनि थाखाय गावजों गाव बुथारलायनाय, दानथारलायनाय जाथायफोर। नाथाय उड़िसानि कटाकनि सासे आइजोआ गावनि 3 थाला बिल्डिंजों लोगोसे 1 कौटिनि सम्पतिखौ सासे रिक्सा सालायग्रानो गथायनानै होदों। उड़िसा कटाकनि 63 बोसोर बैसोनि मिनति पाटनायक बिथांनि फिसाया बेरामाव गोग्लैनानै जिउ खोमाखांनायनि उनाव फिसाजो कमलजों गावनि इयुन समखौ बारहोहरनो सिमां नुदोंमोन। नाथाय दुखुनांथाव, बिफा थैनायनि 6 दान उनावनो फिसाजोआबो बेरामाव गोग्लैनानै जिउ खोमानो गोनां जादों। नखराव गोबां बेफोरबायदि दुखु दाहा जेंना नुजाथिदोंमोनब्लाबो नखरनि बाय बाहागिफोरा रावबो बिथांमोनखौ खौरां लाफैयाखैमोन आरो जोथोनबो लायाखैमोन। नाथाय बुद्धा सामाल, जाय रिक्सा सालायग्रा, बिथां आरो बिथांनि नखरनि सोद्रोमाफोरा थांनाय 25 बोसोरनिफ्रायनो मिनति पाटनायक आरो बिथांमोननि नखरखौ मदद होबोदोंमोन आरो मान होबोदों, जायनि थाखाय रिक्सा सालायग्रानि बे धोरोमखौ नुनानै मिनति पाटनायक बिथाङा बिथांखौ आंगो साननानै गाव थैखांनायनि उनाव गावनि 3 थाला न' आरो 1 कौटिनि गासै सना रुफा सम्पतिफोरखौ गथायनो थांखि लादों। आयेननि गेजेरजों बेफोर गासै सम्पतिखौ रिक्सा सालायग्रा बिथांनो गथायनानै होदों, जाहाथे उननि समाव बाय बाहागिफोरा रावबो हेंथा होफैनो मोना। अल आसाम लयार्स एस'सिएशनआ आसामाव स्टेम्प पेपार एबा दलिलफोरनि बेसेन बांनायखौ लानानै माखासे खोथा बुंथिदों। इन्डियान स्टेम्प आसाम एमेन्डमेन्ट एक्ट 2021 नि बायदियै बावैसो सिगां एमेन्डमेन्ट खालामनानै आसामाव दलिलफोरनि बेसेनखौ हरखाबै गोबां बांहोदों। बेखौ लानानै अल आसाम लयार्स एस'सिएशनआ खौरांगिरिनि गेजेरजों माखासे खोथा बुंथिदों। बिथांमोना बुंथिदों दि आसाम सोरखारा माखासे बिथांखि लाबोदों, जेरै अरुण'दय बिथांखि आरो बुरैफोरनो पेन्सन होनाय बायदि बायदि बिथांखि। नाथाय गुबुन फारसेथिं आसाम सोरखारा गोबां टेक्स रायजो राजाफोरनि सायाव जाबसिननानै रायजो राजानिफ्राय रां आदाय खालामनायनिसो सोलो खालामदों होननानै बुंथियो बिथांमोनहा, जायनाखि कभिड-19 नि थाखाय
रायजोआव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। बेराफारसेथिं मुवा बेसादनि बेसेनफोरा बांदों आरो दा दलिलनि बेसेनखौ हरखाबै बांहोनाया सोंखारिजाथाव होननानै बुंथियो बिथांमोनहा। दलिलनि बेसेनखौ हरखाबै बांहोनाय आरो खेबसेयैनो गोबां बेसेन बांहोनाया आयेननि बेरेखा आरो बेखौ माब्लाबाबो गनायनानै लानो हानाय नङा होननानैबो बुंथिबावो। लोगोसे बुंथिबावोदि कभिड-19नि थाखाय गुबुन रायजोफोर जेरै महाराष्ट्र, कर्नाटक बेफोर रायजोफोराव दलिलनि बेसेनखौ खम खालामनानैसो होदों। नाथाय जोंनि आसामाव आसाम सोरखारा दलिलनि बेसेनखौ 500% बांहोदों। खालि आइजोफोरनि थाखायल' 1% खम खालामनानै होदों। आसाम सोरखारा दलिलनि सायाव बांहोनाय बे बेसेनखौ बोखांनानै लाफिननांगौ होननानैबो खावलायहरो बिथांमोनहा। बिटिसि थिखादार आफादनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिनि खौरांगिरि मेल। बिथाङा बुंथिदों दि बारग' एनडिभिफोर जाय सोरखारजों दङ आरो जाय सोरखारनि बाहेरायाव दङ, अदेबानि जाय जोबथेसालियाव दङ आरो जाय जोबथेसालिनि बाहेरायाव दङ, बिथांमोनहा गुलि गावजानाय बायदि थैया थाङा जानानै दङ। रन्जन दैमारिनि बेलायावबो बिक्रम दैमारिया बुंथियोदि रन्जन दैमारि बिथांखौ रायजो राजाफ्रा राजखान्थिनि बोलि जानांदों होननानै बुंथियो। मानोना बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनाव 30 जानुवारियाव गुवाहाटीनि GMCH अडिट'रियामाव हाथियार गथायनाय हाबाफारि जादोंमोन, जाय आफादा आसामजों लोगोसे भारतखौनो सिगिनो हायोमोन आरो बेनि मास्टार माइन्डआ एबा दैदेनगिरिया रन्जन दैमारि बिथाङानोमोन। नाथाय एनडिभिफोरनि हाथियार गथायनाय सानाव रन्जन दैमारि बिथांखौ फंसेबो बिबुंथि लाखिनो खाबु होनाय जायाखैमोन। बेनि उनाव 7 फेब्रुवारियाव क'क्राझाराव 10 लाखनिबो गोबां सुबुंफोरा थुबुर जादोंमोन। बेयावबो गोबां रायजो राजाफ्रा रन्जन दैमारि बिथांनिफ्राय फंनैसो बिबुंथि मोननो हास्थायदोंमोन, नाथाय बेयावबो रन्जन दैमारि बिथांखौ बिबुंथि लाखिनो खाबु होनाय जायाखैमोन। जायनि थाखाय रन्जन दैमारि बिथाङा बर'फ्रा खौसेथि जानांगौ होननानै 24 फेब्रुवारियाव मोनसे जुथुम्मानि हाबाफारि लादोंमोन। नाथाय 24 फेब्रुवारि जानायनि सिगांनो 20 फेब्रुवारियावनो बिथांखौ जोबथेसालियाव फिन सोनानै दोनहैफिनदों। जायनि थाखाय बिथाङा दिनैसिमबो फंसेबो खोथा फोरमायथिनो खाबु मोनाखै। बेफोर गासैखौबो नोजोर होनानैनो रन्जन दैमारि बिथांनि उदां जायैयाव गिदिर राजखान्थिनि खैसार दं होननानै सन्देह खालामनो गोनां जादों होननानै बुंथियो बिथाङा। लोगोसे बुंथिबावोदि बर' हारिखौ दैदेनगिरिफ्रा बबे लामाजों दैदेनलांगोन, बियो बर'नि 5 दैदेनगिरिफोरनावनो सोनारगोन। 5 दैदेनगिरिफोरा हाग्रामा महिलारि, प्रमद बर', बिस्वजित दैमारि, उर्खावगोरा ब्रह्म आरो गबिन्द बसुमतारी। बेनिखायनो बर'नि 5 दैदेनगिरि बिथांमोनहा बर' हारिखौ बबे लामाजों दैदेनलांगासिनो दङ, सोर दैदेनगिरिया हारिनि थाखाय मा खामानि मावगासिनो दङ, बर' रायजो राजाफ्रा बेखौ सानफ्रोमबो नोजोर होनाया गोनांथि दं होननानै बुंथियो बिक्रम दैमारि बिथाङा। लोगोसे बुंथिबावोदि रायजो राजाफ्रा बेखौसो लुबैदोंमोन, हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर'आ खौसे जानानै हारिनि थाखाय खामानि मावलांनांगौ। नाथाय सम सम सासेया सासेखौ सोंखारिलायनायखौसो नुनो मोनबोदों। नाथाय सासेया सासेखौ सोंखारिलायबाय थायालासे हारिखौ सिगाङाव दोननानै राजखान्थिखौ उनाव दोननानै जेंनाया माबोरैहाय सुस्रांजागोन बेखौ साननाया गोनांथि दं होननानैबो बुंथियो बिथाङा। लोगोसे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि माखासे जेंनाखौ लानानै एबसुआ जेरै दा सोमावसारदों बे बाख्नायजाथाव। नाथाय सोमावसारनांगौआ बेल' नङा। आसाम सोरखारनि जि थांखिफोर एसामिस रावखौ बर' फरायसाफोरनि सायाव जाबसिनानै होनाय, ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोलखौ गुबुननो गनायथि होनाय, बावैसो सिगां एडभार्टाइज ओंखारनाय पस्ट ग्रेजुएट आरो हाइ स्कुल फोरोंगिरि थिसननायाव बर' बिजोंनि फोरोंगिरिफोरनि थाखाय अपसन गैया, जुडिशियेल सार्भिसाव एसामिस रावजों आनजाद होनांगौ, बेफोरनि हेंथायै आरो आसाम पुलिस एबि आरो इउबि आनजादाव बिटिआरनि बायजोनि बिजाथिफोराबो जाहाथे बर' रावजोंनो आनजाद लिरनो हायो, बेफोर गासैखौबो लानानै सोमावसारनो गोनांथि दं होननानै बुंथियो बिथाङा। जोंनि बर'फोरनि गेजेराव जोबोद मोजां मोजां दैदेनगिरिफोर दङ, जाय गोदै गोदै बेरेमोदैनिख्रुइबो गोदैसिन खोथा बुंनानै रायजो राजाफोरनि गोसोखौ गोजोन होनो हायो। नाथाय बिथांमोनहा बर' हारिनि थाखाय मा गालांगोन बेखौ साननो गोनां होननानैबो बुंथिबावो बिक्रम दैमारि बिथाङा। जों बयबो मिथिगौ US हादरानो बुहुमनि मादाव बयनिख्रुइबो माहाजोनसिन हादर। नाथाय दा US हादरा बुहुमनि माहाजोनसिन हादर नंला। चाइनाया US खौ फेजेननानै माहाजोनसिन हादर जानो हाबाय। मेकिनसे एन्ड कम्पानिया बुहुमनि टप 10 हादरफोरनि बेलेन्स शीटखौ नायबिजिरदोंमोन आरो बे टप 10 माहाजोनसिन हादरफोरनि सम्पथिया बुहुमनि गासै सम्पथिनिनो 60% जायो। मेकिनसे एन्ड कम्पानिया दिहुननाय रिपर्टनि बायदिब्ला बुहुमनि गासै सम्पथिया 2000 मायथाइयाव $156 ट्रिलियन मोन, 2020 मायथाइयाव बांनानै $514 ट्रिलियन जादों। चाइना हादरनि सम्पथि बांनाया बुहुमनि गासै सम्पथि बांनायनि मादावनो 1/3
थांनाय 2000 मायथाइयाव चाइनानि सम्पथिया 7 ट्रिलियन डलारल'मोन। बेनि उनाव 2020 मायथाइयाव बांनानै 120 ट्रिलियन डलार जाफैदों। जेराव इउएसनि सम्पथिया 2000 मायथाइनिफ्राय 2020 मायथाइसिमनि गेजेराव 2 गुन बांनानै 90 ट्रिलियन डलार जादों। दा चाइनायानो बुहुमनि मादाव बयनिख्रुइबो माहाजोनसिन हादर जानो हाबाय। सनितपुर जिल्ला बरछला बियाबनि सिङाव थानाय दरनै गामियाव आयेन बेरेखायै हा दखल खालामनायनि सायाव फिन होखारस्रांनो बिथोन होदों ढेकियाजुलि बेंखनि मावख'गिरि कबिता देखा बिथाङा। बरछला बियाबनि सिङाव थानाय 3 नं सितलमारि गामि आरो 1 नं बसासिमुलु गामियाव आयेन बेरेखायै सोरखारनि हायाव दखल खालामनानै नखर लुनानै मैगं थाइगं आरो आबाद मावनाय सुबुंफोरखौ फैगौ डिसेम्बर दाननि 15 खालारनि गेजेरावनो लांदां खालामनो थाखाय बिथोन होदों, नङाब्ला आयेननि राहा लानाय जागोन होननानै बुंथिदों ढेकियाजुलि बेंखनि मावख'गिरि कबिता देखा बिथाङा। मख'नो गोनांदि 3 नं सितलमारि गामियाव थानाय गं 277 नखर आरो 1 नं बसासिमुलु गामियाव थानाय गं 473 नखर गासै गं 750 नखर जाय सोरखारनि हाखौ आयेन बेरेखायै आवग्रिनानै थादों बिथांमोनखौ हाखौ एंगारनानै थांनो थाखाय बिथोन होदों। 5 कौटि रांनि गंनै घड़ीखौ कास्टम डिपार्टमेन्टआ जब्द खालामदों। खौरां बिजोङाव गोसारदों भारतनि क्रिकेट हान्जानि क्रिकेटार हार्दिक पान्ड्या बिथांनि गंनै घड़ीनि बेसेना 5 कौटि रां। दुबाइयाव जानाय आईसीसी मेन्स T20 वर्ल्ड कापआव भारतनि हान्जाया जेननानै भारतसिम फैफिननायाव मुम्बाइ एयारपर्टआव हार्दिक पान्ड्या बिथाङा घड़ी बायनायनि बिल दिन्थिनो हायैयाव कास्टम डिपार्टमेन्टआ गंनै घड़ीखौ जब्द खालामदों, जाय घड़ी गंनैनि बेसेना 5 कौटि रां। ससियेल मिडियायाव बे खौराङा गोसारनायनि उनाव हार्दिक पान्ड्या बिथाङा खेंफोरथि होदों दि गंनै घड़ीनि बेसेना 5 कौटि नङा 1.5 कौटि रांसो। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि बे गंनै घड़ीखौ बिथाङा दुबाइयाव आयेन बायदियैसो बायदोंमोन। गंनै घड़ीखौ बायनानै भारताव लाबोखांनायनि उनाव बिथाङा गावनो मुम्बाइ एयारपर्टनि कास्टम डिपार्टमेन्टनो मुवा बेसाद बायनानै लाबोनायफोरनि खौरां होनो फैदोंमोन आरो आयेन बायदियै जि कास्टम डिउटि बेखौ होनो थाखायबो फैदोंमोन, नाथाय बिथांमोनहा गंनै घड़ीखौ जब्द खालामनानै लादों होननानै फोरमायथियो बिथाङा। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा फुंनि समाव सानफ्रामबो खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।